गिबियावनो आं नोंथांमोनखौ बुंगोन नोंथांमोना सानदों जे आं मानो गुबुन टाइपनि भिडिअखौ जोबोर खम लाबोदों आरो मानो आङो भिडिअफोराव माने भइसफोरखौ मोजाङै बुंनो हायाखै बिनि जाहोनखौ नोंथांमोना माथोनि साउन्डखौ माने आंनि रावखौ खोनानानै मिथिखाबाय जे मा जाना दं रावा माने गगा मोननाय माबानाय बेफोरनो माने हामाखै आरो जायनि जाउनाव माने मोजाङै आं कन्टेन्टखौनो लाबोनो हायाखै बिनिखायनो नोंथांमोनजों आङो बेबायदि इन्टारनेशनेल कन्टेन्ट दावहानि कन्टेन्ट साइन्टिफिक कन्टेन्ट बेफोर कन्टेन्टआथ' बहुत रेडि दं नाथाय बेफोरखौ आं खालामाखै माथोनि थाखाय खालामाखै खस्थ' खालामनो हानाय मोनसे कन्डिशनाव गैया बिनिखायनो माने गोबाव दिन जाबाय नोंथांमोन आं बेबायदि कन्टेन्टफोरखौ जोबोर खम लाबोदों आरो बिनिखायनो आं नोंथांमोननो बर'फोरनि जे भाइरेल कन्टेन्ट फैसालि बिथांनि कन्टेन्टखौनो लाबोगासिनो थादों आरो नोंथांमोना साननो नाङा कन्टेन्टआनो गैला नामा बेबायदि नङा नोंथांमोना आंनि चेनेलाव नुखादों आं मा टाइपनि कन्टेन्ट लाबो आंनि बायदि कन्टेन्टखौ जोंनि बर' मानसिफोरा लाबानोखा 99.9%आनो लाबखाया स' बिनिखायनो कन्टेन्ट गैयैथ' जेबो नङा आंनाव लाख हाजार कन्टेन्ट दङ नाथाय बेफोरखौ भिवाराबो जोबोर खम थेवब्लाबो आं लाबोबाय थायो नाथाय थेवब्लाबो दा जि मोनसे सोलिबाय थादों फैसालि ब्रह्मनि भाइरेल बेनि सायावनो फंनैसो बुंनो थाखाय फैलायबाय बे बाराव खिन्थु आं बिथांनि सोमोन्दै बांद्राय बुङा दे नोंथांमोना थांनाय मोनसे भिडिअ जाबायदि कमेन्ट्स लिरदों ना बै कमेन्ट्सनि थाखायसो आं भिडिअखौ लाबोदों स' आं बेहाय बुंदोंमोन जे लायोबा मोजां जागोन नामा बेबायदि आरो टाइपनि नाथाय गोबांनो बुंदों बेबायदि मानसिखौ लायो नामा बायदिसिना आरो नोंनो लादो नोंनि हिन्जाव खारबा माबायदि मोनगोन स' अनेक धरननि कमेन्ट्स लिरदों आरो स' फ्रेन्ड्स आं सासे मानसि हिसाबै बुंदों बाथ्राखौ जे लाफिननांगौ लाफिना बेथ' बिनि हौवानि आखायाव थाबाय बिनि हौवाया लायो लाया बिनिसो बाथ्रा जागोन बे जाबाय आंनि मतामतखौ बुंदों बेबायदि मानसिखौ लाफिन नामा बेबायदि मानसिखौ माने साजा होनांगौ पानिशमेन्ट होनांगौ नाथाय बे मानसिया बहा खारगोन बिनि सल्युसना मा बे सल्युसनखौबोथ' नोंथांमोना खिन्थानो हागोन बेबोथ' मानसियानो नङा होमबा बेबोथ' मानसियानो आयेन कानुननि बाथ्राखौ नायनो थाङोबा बिसोरनो मोनसे अपसन दं फाथैलाय बिसिनाय बास स' फाथैलाय बिसियो हौवाया लायो लाया बिसोरनि बाथ्रा नाथाय बै जि गथ' सानैनि बाथ्रा बुंदों ना बै गथ' सानैखौ नायनानैसो आं बै बाथ्राखौ बुंदों आरो स' बे हौवानि सायाव सोनारगोन हौवा आरो हिन्जाव सानैनि गेजेराव रायलायनानै सोनारगोन नोंथाङा बेखौ फिक्स डिटारमाइन खालामनो हाया जे बै हौवाया मा सानना दं बेखौ नोंथाङा मिथिया बै हौवाया माने बेखौ गारनांगौ लानांगौ बियो बिनि कमप्लिट डिसिसन बियो सोरबा मानसिजों थांदों बेनिखायनो बै मानसिखौ रावबो लानाङा बेबायदि मानसिखौ पानिशमेन्ट नांगौ साजा नांगौ माने मोनसेल' टाइपै सानबाय थादों जोंनि मानसिफ्रा माने गुबुन हौवाजों थांनानै थाहैनायानो माने बिराद गिदिर क्राइम बेबायदियाव थांबाय थादों आरो स' बेबायदि जाथाया सोरनि जिउआव माब्ला मा समाव जागोन नोंथाङाबो बुंनो हाया लोगोफोर स' बेवहाय कमेन्ट्स लिरग्राफोरखौ आं सानो बांसिनानो हाबा जानाय मानसि नंगौना नङा आं डाउट जादोंमोन स' जुदि बिथाङा हाबा जानायबा बिथाङा जुदि गथ' गथायफोर दोङोबा माबा मोनसे जाहोनाव जुदि बिनि बिसिया मोनसे बेबायदि गोरोन्थि मावफ्लांबायबा बै बिसिखौ बेबायदि डाइरेक्ट नागारनो हामारगोन ना कुइसन एराइज जादों आरो स' बिनिखायनो बे कमेन्ट्सनि सायावसो आं बुंदों आरो जे बे जाबाय मा आं मोनसे बे गथ' गथायखौ सानहरनासो बुंदों आरो बिसोरथ' हाबा जाखानाय बिमा बिफा जाबाय स' बिसोरनि गोरोन्थिया बै गथ'नियाव साइड इफेक्ट जेन गोलैया बेखौसो बुंदों आरो हमनानै ला सानैबो गारलायबा बै गथ'फोरनि सायाव मा माने मेन्टेलि टर्चार गोलैनो हागौ बेखौ साननानैसो बुंदों आरो स' गोरोन्थियाथ' बहुतआनो जायो बहुत मानसिया बहुत सानफ्रोमबो बहुत गोरोन्थि खालामो बहुत मानसियानो खायसे मानसिया खालामाबो जानो हागौ नाथाय 99% मानसियानो मोनसे नङा मोनसे गोरोन्थि खालामगासिनो थायो बेखौ जों बुंनो हायो बिनिखायनो माने जोबोर गिदिर गोरोन्थि खालामबाबो बै मानसिखौ समाजानो फिन निमाहाबो होफिनो नङा होमबा स' बेबायदि बिथिङाव नायोबा निमाहा होनोबो नांगोन होथारा होनबाबो जानाय नङा बे मानसिखौ माने लाफिननाङाबा बिनि बेबस्थाया मा जागोन बे बहा थांगोन नोंथांमोना बुंगोन नामा जे जेराव थांना थैयो थैथों बेबायदि बुंगोन नामा बेबायदि बुंनायजों जेबो जाया बेबायदि बुंनायजों समाजा फोसाबजाया लोगोफोर समाजाव मोजां गाज्रि गासैबो हाबसोजोबनानै दङ आरो बै गाज्रिखौबो फोसाबनो हानांगोन स' नेक्स्ट खै बोसोर मानि नोंथांमोना नुगोन जाय मानसिफोरा बेबायदि कमेन्ट्स लिरदों बैसोरनियावबोथ' बेबायदि जाथाया जानो हागौ ना फिउचाराव नोंनि न'खरावबो जानो हागौ नोंनि बिनानावबो जानो हागौ बिदि नोंनि बिब'आबो जानो हागौ बेबायदि स' अनेक धरन बहुत बाथ्राखौ साननांगौ जायो स' बहुत बाथ्राखौ साननानै बुंदों आरो स' आं बुङाखैदि फैसालिया मोजां बेबायदि बुङाखै बा सोरबा मोजां पबित्र मोजां बा सोरबा हामा फैसालिनि हौवाया जोबोर मोजां बेबायदि बुङाखै स' हौवा हिन्जावनि गेजेराव मा हाबसोना दं बेखौ नोंथाङाबो बुंनो हाया आंबो बुंनो हाया स' बेबायदि जाबाय दंमोनबा हौवाया मा खालामनानै दंमोन बेबो बाथ्रा आरो स' गोबां बिथिङै नायनो थाङोबा गोरोन्थिया सोरनि बेखौ जोङो मिथिजोबा
बेनिखायनो जोङो थोंजोङै कमेन्ट्स लिरनानै बुंनो हाया जे बेबायदि मानसिखौ लानाङा बेबायदि मानसिखौ लाथारनांगौ बेखौबो जों बुंनो हाया लाथारनांगौ बुंनो हाया लानाङा होनना बुंनो हाया जों मानसि हिसाबै माने सुद्रायनो नाजानांगोन आरो बेखौसो बुंनो नाजादों जुदि नोंथाङा कमेन्ट्सआव जाबायदि लिरदों जे बेबायदि मानसिखौ साजा नांगौ बेबायदि मानसिखौ लाफिननांखाया गारखानांगौ आरो गोबां बुंदो दे नोंनि हिन्जाव बेबायदि खालामबा नों लागोन ना मोनना बे कुइसना बहुत सिम्पल कुइसन बहुत इजि कुइसन बियो मा समनि फाखनाव लिरनाय थागोन नोंथाङा बुंनाया जे नोंथांनि जुदि नोंथाङा हिन्जाव मानसिबा नोंथांनि वाइस बेबायदि जायोबा बे हौवाखौ नोङो लाफिना बे सोदोबखौ बुंनो हानाय केपासिटि थागोन ना थाया बेखौ समासो खिन्थागोन बेखौ दिनै आं बुंनाया जे बेबायदि आं लागोन ना लाया लाफिनगोन ना लाफिना बेखौ बुंनो हाया आरो नोंथाङा बुंनो हाया जे लाफिनगोन ना लाफिना बे थासारिखौ नायनावसो जागोन लोगोफोर थासारिया जुदि थिनोबा लाफिननांगोन बा लाफिननांगोन आरो जुदि थासारिया थिनोबा बेबायदि लानाया मोजां जानाय नङा अब्ला बे जुदा बाथ्रा जागोन स' जुदि नोंथाङा गथ' गथाय दोङोबा बै गथ' गथायनि आसलि बिमा बा बिफाया बेबादि जुदि नागारनानै थाङोबा बेसेबां दुखुनांथाव मोनसे थासारि जायो बेखौ नोंथांमोना सानना नाय जुदि नोंथाङा जुदि गावनि रंजानाय एन्जयखौनो जुदि बहुत गेदेर होननानै सानोबा बे जुदा बाथ्रा जागोन गथ'आ जियानो जाला मानो जोंनि एन्जयानो सबसे गिदिर प्रियसिन बेबायदि जुदि सानोबा बे नोंथांनि बाथ्रा जागोन आरो बेनिखायनो लोगोफोर आंनि बुंनो नागिरनाया बिसोरमोन नोंथांमोना बेलेग धरनि बुजियो स' नोंथांमोना सबबो माने सुपार पन्डित जाजोबो माने इमान पन्डित जाखायो लोगो लोगोनो इमान दसेनो फाइनाल कनक्लुजनाव फैखायो एसेबां थाबनो फाइनाल कनक्लुजनाव फैनाङा लोगोफोर फाइनाल कनक्लुजनाव फैनो हाया खारन नोंथाङाबो एसेबां माने पारफेक्ट नङा लोगोफोर रावबो मानसि एसेबां पारफेक्ट जानो हाया जायफोर नोंथांमोना बेबायदि माने डाइरेक्ट ओरै कमेन्ट्सखौ लिरदों ना साना हौवानो नोंथाङा सानदों नामा जे नोंथाङा पारफेक्ट मा नोंथांनि लाइफआव बेबायदि जाथाय जाया नोंथांनि न'खर बेबायदि जाथाय जाया ना नोंथाङा बुंनो हागोन ना नेभार हाया अब्ला बै समाव नोंथाङा मा खालामगोन बै समाव दा जाबायदि बुंदों बेबायदि नोंथाङा हागोन जानो हायाबो जानो हागौ हानोबो हागौ हायाबो जानो हागौ आरो जुदि नोंथाङा जुदि गावनि इग'जोंनो जुदि सबखौ मावनो नागिरबा नोंथांनि न'खरा सिलिंखार जागोन जिहेतु सिलिंखार जाखाबाय बै सिलिंखार जानाया जुदि अरजाबफिनोबा बेवहाय बै गोरोन्थि माखासेखौ बावगारलांनायावलाय माथो गोरोन्थि दं आरो बेखौथ' आरो लाथारनांगोन आं बुङाखैना बै हौवानि सायावसो सोनारगोन हौवाया जि सानो बेनो जागोन जुदि हौवाया सानोबा नांला आंनो बे हिन्जावखौ होनबाय बेनि बाथ्रा जागोन जुदि बै गथ' साननाया बुङोबा जों नायखानांफिनगोन अब्लानो मा जागोन स' बहुद बाथ्रा दं बेनिखायनो मोजाङै सानै हयै नायोबा सबसे बेस्टआ जाबाय अरजाबफिननाया सबसे बेस्ट स' बेयावहाय मोजां गाज्रि सब थाखायो मोजांसिना मायो बेखौ जों सिलेक्ट खालामनांगोन मोजांसिना जाबाय अरजाबनाया आरो जुदि अरजाबाबा बेयो लाइफ टाइम दुखुआनो थागोन नङा होमबा लाइफ टाइम बिसोरनो मोनसे दुखु थालांगोन गथ'फोरनो दुखु थालांगोन आरो बै गोदान मानसिजों संसार जायोबा बै संसार रावनियाबो सान्थि जानाय नङा होमबा स' बेबायदि खारन नोंथांमोना बयबो मिथिगौ सोरबा गोदानै जुदि बेजों हाबा जायोबा बै गथ' सानैखौ बै गोदान हिन्जाव बेसेबां मोजाङै नायगोन बेबो साननो गोनां आरो बै बिफाया हारसिं बे गथ' सानैखौ बेसेबां सामलायनो हागोन बेबो बाथ्रा बेबायदि आरो न'खर संसारनि बाथ्राया स' न'खर संसारनि बाथ्राया जायफोरा न'खर संसार जायो बिसो बांसिन बुजिगोन आरो जायफोरा बेवहाय कमेन्ट्स लिरग्राफोरा माने बेबायदि गैथ'वा बर्थमान बालागो दङ बिथांमोननि थाखायथ' बुंबानो जायो बाथ्राया नङा होमबा नाथाय बुंबानो इमान सिद्दा नङा संसारा ना इमान थोंजों नङा संसारा बहुद बेले बेजे खेंख्रा खेंख्रि बहुद इन्टारनेल बाथ्रा थायोना संसार जानाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ गासैबो नोंथांमोना जाबायदि कमेन्ट्स लिरदों बे हिसाबै बहुत नलेज थानाय बहुत अभिगता थानाय जानो हागौ जोंहाथ' एसेबां अभिगता गैया नालाय मा बुंनो बेनिखायनो लोगोफोर आंनि बुंनाया बेमोन आरो नोंथांमोना बेखौ गुबुन गुबुन रोखोमै लानानै कमेन्ट्स लिरदों आरो माने नङा होमबा थेवबो सबहाबो बुंनायनि राइट्स दङ जि खुगाव फैयो बेखौनो बुंनो हायो नालाय बुंबाबो जेबो नङा आंथ' जेबो साना नाथाय नोंथांमोना सानदोंबा जे फैसालिखौ फिन लाफिननाङा हौवाया बेबायदि सानोबा नोंथांनियाबो कारेक्ट जाजोबनाय नङा लोगोफोर आरो नोंथांमोना सानोबा बेखौ साजा नांगौ मा साजा जागोन नोंथांमोना बेखौबो खिन्था मा साजा जागोन नोंथांमोना मा टाइपनि साजा जागोन मा साजा जादों बेनि थाखाय बिनि साजाखौ सोर होगोन हौवायाल'सो होनो हागोन बिनि बादैथ' रावबो हाया नों आं मानसिया मा जागोन होनबा नों आं मानसिनि एडभाइसा मा जागोन बै न'खरा गावनानै थानांगौ बायसानानै थानांगौ नङा होमबा बेखौनो लुबैयो होमबा नोंथांमोना बै न'खरा मा डेस्ट्रय जानांगौ बेखौनो लुबैयो नामा बिदिब्ला नोंथांमोननि बुंनाय स्टाइलैथ' बै न'खरा डेस्ट्रयसो जानांगौ बेखौ बुङो गावस्रानो थानायाव जेसेबां असान्ति दं अरजाबनो थानायाव बै असान्तिया खमायनानै मोनसे समाव जोबलांनोबो हागौ जुदि बै मानसिया जुदि मोजां लाइनाव फैबायबा चान्सथ' नांगोन स्कपथ' नांगोन बिनि सिगां बे मा मावदोंमोन बेथ' भाइरेल जायाखैमोन बेथ' जोंनि माने मोगथाङाव माने बास्तबाव बयजोंबो मानसिनियाव खोमा सहैयाखैमोन मेगन सहैयाखैमोन जेब्ला बे डिजिटेल मिडियायाव भाइरेल जाबाय बिनि उनावसो बयबो नुबाय ना स'
बिनिखायनो डिजिटेल मिडियायाव बदनाम जानाया बिनि फार्स्ट टाइम होननानै आं बुंगोन बा सेकेन्ड टाइम फार्स्ट टाइम होनना बुंगोन बिनि सिगांथ' बेबायदि जायाखैमोन ना अब्ला जों निमाहा नांगोन बाखि बिसोरनि गामिनि मानसिफोरा खालामगोन बै न'खरा खालामगोन हौवाया खालामगोन गासैबो डिसिसना बेनि सायाव सोनारगोन आरो स' फ्रेन्ड जियानो जाया मानो बहुत बाथ्रा बुंबाय आं कमेन्ट्सनि थाखायसो बुंबाय नाथाय नेक्स्टआव जेब्ला माथा थिग थाक जागोन अब्ला नोंथांमोना बहुत टाइपनि भिडिअखौ नुगोन नोंथांमोना साननाङा कन्टेन्टआनो बेनोल' बेबायदि आंनि चेनेलाव नोंथांमोना बुंनो हाया खारन आंनि चेनेलाव बेबायदि कन्टेन्टखौ जोबोर खम नुगोन नोंथांमोना न' डाउट फैसालनि सायाव आं दिनै मोनथाम भिडिअ बानायबाय आरो बेलेगफोराथ' 10टा 20टा बानायलांबाय ना नाथाय माने माथोनि थाखाय एसे माने लोमजानाय बेबायदि प्रब्लेमनि थाखाय माने आं बेबायदि भिडिअखौ बांद्राय लाबोनो हायाखै आरो खस्थ' मोनो आरो नाथाय बेबायदि भाइरेल कन्टेन्टफोराथ' बुंबानो जायो नालाय बेनिखायनो नोंथांमोना खिन्थाबाय स' जियानो जागोन नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ शेयार खालाम आरो नोंथांमोननि जि बेसेन गोसा बिबुंथि साननाय हनाय आइडियाखौ नोंथांमोना शेयार खालाम आरो नोंथांमोना बेखौ बुं लाफिननांमारगो ना लाफिननांमारा मानो लाफिननाङा आरो जुदि साजा नांगौबा मा साजा नांगौ नोंथांमोना साजाखौ आंनो खिन्था कमेन्ट्सआव